बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दिनै दंफैयो आङो मालिबिथायावहाय दा बेयाव मानो दंफैयो होननानै बुङोब्ला मालिबिथा टु ओरैहाय क'क्राझारसिम एसे बाइक सालायनाय जागोन 16 नं लिसिमायावहाय ओरैहाय रनजित बसुमतारी सारखौहाय देरहाहोनांगौ सार्टआवहाय दा गोबांथार बयबो लोब फैदों ओमफ्राय दा बेखौनो आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय एसे देखायलांनोसै फैगासिनो दं बाइकआ गोबाङैनो फैगासिनो दंबावो বিটিআৰত আমি এবাৰ একক সংখ্যা গৰিষ্ঠতাৰে সিঙ্গেল মেজৰিটি ইপিপিএল চৰকাৰ আহিবলৈ গৈ আছে ইয়াত কোনো ডাউট নাই दा बयबो रेडि जाबाय আমি জিকিছো আমি নিসীমা সমষ্টিও জিকিছো আমি নিসীমা সমষ্টিও জিকিছো আমাৰ নিসীমা জনসাধাৰণে বাইক বাকি কোনো ছবিত নাচাব সিধা ট্ৰেক্টৰত যাই ভোট মাৰিব তেখেতসকলে একেবাৰে প্ৰমিস লৈছে তেখেতসকলে সংকল্প লৈছে আমাৰ কোনো সন্দেহ নাই গতিকে আমি জিতা দল হয় আমি সরকার গঠন কৰিবলৈ গৈ আছো আমাৰ শৃংখলাবদ্ধ আমাৰ गासिबो फैजोबाय आरो नै ओमफ्राय गोबां दंबावो आमथिखा आनन्द थाबोदों बिसोरबो दा लोगो लादेरसिगोन लामायाव ओमफ्राय दा मालिबिथानिफ्राय बेखौहाय थांनाय जासिगोन আৰু ভৱিষ্যতৰ যাতে আমাৰ নিসীমাক বকবাক কৰা ইউথসকলৰ এটা ভাল ভৱিষ্যত যাতে আমি নিৰ্মাণ কৰিব পাৰো তাৰে এটা উদাহৰণ দি পেলাই আজি আপোনালোকে একে ধুনীয়াকৈ এই ৰেলীখন যাতে আপোনালোকে সমাপন কৰে তাকে আপোনালোকক देरहाखागोन दा देरहागोन दा 100% औ दा बयबो रेडि जोबसै नै गोबां दङ फैगासिनो आदा 16 नं निसिमाव रनजित बसुमतारी सारा माबायदि देरहागोन 100% आग्लायसिगलाय आग्लायबावगोनसो दा गोबां फैलाबायनै मानसिफ्रा आइलेण्डनि फैनो मोनब्लाथ' दाहोनबावसैमोन दा बे फिसिला बुंजोबगोन आरोखि मानो होनना बुङोब्ला फैगासिनो दङ आमथिखा दं आनन्द दं बिसोर फैगासिनो आरोखि दा बयबो रेडि जोबसै नै माबायदि देरहाखागोन दा हागोन देरहानाया एकदम 5310 देरहागोन जायगा बिनि आबाव दा बयबो रेडि जोबखानाय देरहागोन दा 100% माबा दाउ दं नामा देरहागोन 100 दा फुरा रेडि अच्छा बयबो रेडि जोबसै देरहागोन दा ना माबा दाउ दं दाउ गैया 100% दाउ दं नामा बयबो रेडि नै दा फुरा दा रेडि होनायसै औ नै फुरा रेडि देरहाखागोन दा ना माबा दाउ दं दाउ गैया फुरा नै एसे देखायलांनायसै दा एसे देखायनायसै आङो बाइक हानजा सुरनायखौ लोब फैदों आरो 14 नं समष्टिनि केन्डिडेट रनजित बसुमतारी सारखौहाय देरहाहोनो थाखाय अयथासार गोलाव लाइट जादों आरो नै दा एसे देखायनोसै नोंथांमोननोहाय भिडिअनि गेजेरजोंहाय नायलांनो हागोन फैगासिनो दं आरो मालिबिथा टु ओरैहाय क'क्राझारसिम थांनाय जागोन ओमफ्राय आइलेण्डजोंथ' सफैयाखिसै मानो होनना बुङोब्ला दै दङ नालाय गेजेराव नांगलबाङा दै थानाय हिसाबैहाय ओरैहाय खैला मैला आमटेका आनन्द मालिबिथा ओमफ्राय ओरैहाय आमगुरि प्राइमारिनि लानाय जाहैबाय जायफ्रा फैबाय आरो दा बेबायदि जोबनो गैयि लाइन आरो
दा लोगोफोर बेबायदिनो ओरैहाय लोब लोब फैगासिनो दङ नै बेखौथ' खेबबाय थानो हाला भिडिअआ गोलाव जायो दा फैग्राफ्रा फैबाय थाथोंसै दा बेखिनि आरो बेरायदों हानजा सुरदों ओरै थांबाय नै बियो आमगुरि बाजार जाहैबाय दा लामाया नै ओरैसो थांसिगोन आरो माने बे बाजारजों हाबनाय जायाखिसै ओरै लानाय जाबाय जिथुनाखि सापागुरि थुमालिबिथा आसाम माला लामाया दा बिदि आरोखि दा ओरैहाय थांसिगोन बाजारा ओमफ्राय नै ओरैहाय हगारना होदों दा बेजोंहाय फैगासिनो दं आरो दा थांनोसै आंबो